हाग्रामानि रावाव दालिया रुया हाग्रामाया जेखियानो बुङा हाग्रामानि रावाव दिनै दालिया रुया बेखौ बयबो मिथिखागौ। हाग्रामा बायदि बर'नि गेजेराव ख्रिस्टान हिन्दु ब्रह्म बाथौ बायदि धोरोम बोखावग्रा आरो हारिनि दाङाबाजि आरो मोनसे हारिजों मोनसे हारि नायलायनो हायै बायदि मोनसे थासारि सोमजिदोंमोन। हाग्रामा बायदि बर'नि गेजेराव ख्रिस्टान हिन्दु बोखावग्रा बाथौ ब्रह्म बोखावग्रा मा होनो कृष्ण गुरु सत्संगि बोखावग्रा हारिनि हारि दाङाबाजि बिथांनि समाव सोमजिथाय लाबोदोंमोन जादोंमोन। थांनाय 20 बोसोराव बेफोरबायदि नासयजानाय बुग्लिजानाय बै हारिफोरा दिनै हाग्रामा महिलारि बायदिनि रावजों माब्लाबाबो थाङा। 17 बोसोराव एसेबां नासय जाफ्लेबाय दा बेफोरबायदि बुग्लिजानाय नासयजानाय मा होनो सिराफोरबायदि नादामब्ले जानाय बै हारिफ्रा दिनै हाग्रामा महिलारिनि राव बायदि मालाबाबो थाङा। आरो हाग्रामानि जौ जुवा ड्राग्सजों सरखार सालायनायनिफ्राय बर' हारिखौ आरो बिटिआरनि सुबुंफोरखौ जों बोखांनो हाबाय। हाग्रामानि जा अपसासन जौ जुवा ड्राग्स एन्टि ससियेल एलिमेन्टफोरनि जा एक्टिभिटिस बेफोरनिफ्राय जों बे बर' हारिखौ बोखांनो हाबाय, बिटिआर बासिखौ बोखांनो हाबाय। आरो 70% बर'फोरा इउ पिपल दोलोजों दङ आरो 60% मुसलमानफोरा इउ पिपल दोलोजों दङ। बेनि अनगायैबो बाङालि राजबंशी बिहारि गासै हारिनि सुबुंफोरा जोंनि इउ पिपल दोलोआव 80% दङ। बेनिखायनो जों 4 लाख भट लानानै इउ पिपल दोलोनि एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहाहोगोन बे रोखा। नोंथांमोना दिनै बुंगोन 70% बर'फ्रा इउ पिपल दोलोजों दङ, 60% मुसलमानफ्रा इउ पिपल दोलोजों दङ। नन बर' नन मुसलमान कमिउनिटि जेरै राजबंशी सुत्रधर बाङालि बिहारि बाखि जा जनगोष्ठीफोर दङ बिसोरो 80% इउ पिपल दोलोजों दङ। थारमाने जोङो प्राय 4 लाख मार्जिन भट लानानै दिनै जयन्त बसुमतारी बिथांखौ इउ पिपल दोलोनिफ्राय टेक्टरनिसिनाव भट होनानै जोङो दिल्लीसिम फाथायहरनो थांगासिनो। बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया खौरां बिलनि गेजेरजों फोरमायो। रनजित बसुमतारीया खौरां बिलनि गेजेरजों आरोबाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। दिनै इउ पिपल दोलोआ क'क्राझार बियाबाव देरहासारनायनि हाबाफारि मावनो थाखाय मोनफ्रोमबो प्राइमारिनि सिङाव 10-12टा बेफोरबायदि जोङो थेलेब बिसायख'थि फोसावथिं हाबाफारिखौ लादों आरो बेनिनो मोनसे बिसायख'थि हाबाफारियाव फोसावथिं हाबाफारियाव आंबो बाहागो लाफैदों दिनै जोंनि सान्तिपुर प्राइमारिनि सिङाव। फोसावथिं हाबाफारिनि जा जोंनि दिनैनि एजेन्डाफोर बे एजेन्डाफोरा स्पेसियेलि देरहाखानाय हिसाबै जोङो दङखाय आरो रोजा माने पारसेन्ट जोङो देरहानायावनो दंखायोखाय जोङो स्पेसियेलि फोसावदिंखौ जोङो नेमसेकल' लानानै गुबैयै जोंनि इउ पिपल दोलोआ मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सान्थि अनलायनाय खौसेथि जिउ आरो सम्पतिनि सुरक्षा होनो हानाय सासे भारतीय नागरिक हिसाबै माने मोनसे मोजां गणतन्त्रनि जा खुंथायनि राहा लामा बेखौ दे जोङो होनो हाबाय। हाग्रामानि जा अपसासन जौ जुवा ड्राग्स एन्टि ससियेल एलिमेन्टफोरनि जा एक्टिभिटिस बेफोरनिफ्राय जों जे बर' हारिखौ बोखांनो हाबाय, बिटिआर बासिखौ बोखांनो हाबाय। जोङो इयुनावहाय जोंनि जोलैखौ मा बेबस्थाजों लांनानै दावगालु हारिफोरनि गेजेराव बयनिख्रुइ दावगालु हारिसिन हिसाबै जों गावखौ सिनायथि होनो हागोन। बेफोरबायदि थांखिजोंसो बिसायख'थि फोसावथिं हाबाफारिनि गेजेरजों जोङो फोसावखादों। सार हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांदों जे दरं उदालगुरि लकसभायाव इउ पिपलनि जि सोद्रोमाफोर बिथांमोना बिजेपिनो भट होआलासिनो नांगोलनि सावगारियावसो भट होदों। नोंहा बेथ' राजखान्थिनि मोनसे प्रपागान्डाखा, प्रपागेसन होनाया राजखान्थियाव थाखायो। खिन्थु हाग्रामा बायदि बर'नि गेजेराव ख्रिस्टान हिन्दु बोखावग्रा बाथौ ब्रह्म बोखावग्रा मा होनो कृष्ण गुरु सत्संगि बोखावग्रा हारिनि हारि दाङाबाजि बिथांनि समाव सोमजिथाय लाबोदोंमोन जादोंमोन। बर'जों अनाबरजों सैलाय जादोंमोन, बर'जों आदिबासि मुसलमानजों सैलाय जादोंमोन। बेफोरबायदि थांनाय 17 बोसोराव एसेबां नासय जाफ्लेबाय दा बेफोरबायदि बुग्लिजानाय नासयजानाय मा होनो सिराफोरबायदि नादामब्ले जानाय बै हारिफ्रा दिनै हाग्रामा महिलारिनि राव बायदि मालाबाबो थाङा। बिथांनि बुंनाया जादों हजोंहाय बिपिएफखौ सापर्ट होदों नंखायनो बहायबो हो होननानै बिथांमोना इनडाइरेक्टलि बुंनो नागिरदों। बे मालाबाबो जाफुङा
आं नोंथांमोननो दिनै बुंगोन 70% बर'फ्रा UPPL दोलोजों दङ 60% मुसलमानफ्रा UPPL दोलोजों दङ नन बर' नन मुसलमान कमिउनिटि जेरै राजबंशी सूत्रधर बाङालि बिहारी बाखि जा जनगोष्ठीफोर दङ बिसोरो 80% UPPL दोलोजों दङ थारमाने जोङो प्राय 4 लाख मार्जिन भट लानानै दिनै जयन्त बसुमतारी बिथांखौ UPPL दोलोनिफ्राय ट्रेक्टरनिसिनाव भट होनानै जोङो दिल्लीसिम फाथायहरनो थांगासिनो दङ गतिके हाग्रामाया जेखियानो बुङा हाग्रामानि रावाव दिनै दालिया रुया बेखौ बयबो मिथिखाबाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन